बिथाङा गुलि गावनो आरो न'आव फैनानै गावथारनो हुमखि होदों। बिथाङा गुलि गावनो आरो न'आव फैनानै गावथारनो हुमखि होदों। आं बिथांनि सायाव दिनै एफआइआर होनाय जाबाय। आङो फोथायो नोंथांमोनखौ खोब खम समनि गेजेरावनो जेलनि ओंखामखौ जाहोनो हागोन। मानोना नोंथांमोननि जि खामानि दामानि बे खामानि दामानिया मोजां जायाखै। फैबाय थानाय समाव जाहाथे नोंथांमोनाबो एसे साबधान जायो आरो जेलनि ओंखामखौ जानो रेडि जानानै थायो। खुलुमबाय। दा बे समाव मोनसे खौरां मेल लिंनाय जादों। दा बेवहाय बाहागो लानाय साफ्रोमबो आंनि आंगोनि रादाब बुथुमगिरि लोगो नोंथांमोन, दिनै मोनसे गोनांथार आयदायाव आङो खौरां मेल होनो लादों। जिहेतु बे साननैसो आङो माखासे इस्युसनि सायाव प्रेस मिट होगासिनो दङ। दा बेखौ मेगन सानानै माखासे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा बा बिथांमोननि सेलाफ्रा आंखौ एसे टारगेट खालामनाय बायदि मोनदों। दा आं बे समाव बेनिखायनो आयेननि राहा लानो गोनां जादों। दा गिबि गिबियावनो मोनसे बाथ्राखौ आं बुंग्रोनो नागिरदों। दाखालि बावैसो आं जिथु प्रेस मिट होदोंमोन, दा बेवहाय मोनसे कमेन्ट मोनदों जायनिखि म्यानमारनिफ्राय होदों होननानै बुंदों। बिथाङा गुलि गावनो आरो न'आव फैनानै गावथारनो हुमखि होदों। आं बिथांनि सायाव दिनै एफआइआर होनाय जाबाय। लोगोसे सासे सुबुं, बे सुबुङा फेसबुकआव गाज्रि रोखोमै आंनि सायाव बांसावदों। बिथाङा माखासे गाज्रि रोखोमै आंनि इमेजखौ नस्थ' खालामनो, रेपुटेसनखौ गाज्रि खालामनो टारगेट खालामगासिनो दङ। बेनि गेजेराव आं 7 मानसिखौ सन्देह खालामदों। बेनिनो जोंनि गामिनि, आंनि आंगो गामिनि गबसासुबानि आंजों समान बैसोनि सासे सेंग्रा। बिथाङा आंखौ टारगेट खालामनानै गोबां सुबुंनो गोबां बाथ्रा लगायनानै हरदों होननानै आं आन्दाज खालामदों। आं बिथांनि सायावबो एफआइआर मोनसे होनाय जादों। लोगोसे बे सानै सुबुंखौ आं एसे सन्देह खालामनानै दङ। दा बेलासेहाय आं बिथांमोननि सायावबो एफआइआर होनो थांगोन। गतिके आं बिथांमोनखौ खावलायदों, नोंथांमोना जुदि माबाफोर बाथ्रा सावरायनांगौ दङब्ला आंजों थोंजों सावरायनो हायो। बिदि फेसबुकआव जानला मोनला लिरनानै आंनि रेपुटेसनखौ जाहाथे नोंथांमोना गाज्रि खालामनो नाजाया, आं बेखौ नोंथांमोनखौ आंनिफ्राय साबधान बानि आं होदों। लोगोसे आङो नोंथांमोननि सायाव आयेनारि राहा लानो थाखाय आं रेडि जानानै दङ। आङो आसा खालामदों जे नोंथांमोना जेरैबायदि गाज्रि फेसबुकआव लिरदों, बेनि फिथाइखौ नोंथांमोना थाबैनो मोनगोन। आरो बेनि थाखायनो नोंथांमोना एसे रेडि जाना थानायाबो मोजां। लिरनायाव जेरैबायदि खोब मोनसे इन्जयमेन्ट लादों, बेनि जा फिथाइ, जा मस्ला, बेखौ लानो थाखायबो रेडि जानानै था। आङो फोथायो नोंथांमोनखौ खोब खम समनि गेजेरावनो जेलनि ओंखामखौ जाहोनो हागोन। मानोना नोंथांमोननि जि खामानि दामानि, बे खामानि दामानिया मोजां जायाखै। बेराफारसेथिं आंखौ गुलि गावनो हुमखि होनाय, आरोबाव फेसबुकआव गाज्रि रोखोमै बांसावनाय, नङै बाङै बाथ्राफोरखौ सोरनिबा फट'जों दाजाबनानै, सोरनिबा मुं लानानै माखासे गाज्रि बाथ्रा सावरायनाय, बे बाथ्रानि सायाव आङो फेसबुकआव मोनदों। आंनियाव प्रुफ दङ। आं बे प्रुफफोरखौ आंनि आखायाव लाखादों आरो आं पुलिस पार्सनेल बिथांमोननोबो गथायनाय जादों। मोनसे अनलाइन पर्टेल आसाम पुलिसनि, आं बेवहायबो केसखौ रेजिस्टार खालामनाय जादों। ओंखायनो आं बिथांमोनखौ खावलायदों, फैबाय थानाय समाव जाहाथे नोंथांमोनाबो एसे साबधान जायो आरो जेलनि ओंखामखौ जानो रेडि जानानै थायो। थेंक इउ।